सेमिफाइनाल Jersey number 77. क'क्राझाराव लैहोर Goalkeeper. फैनानै दिनै बे खेलाखौ नायफैदों लाइ अट'नमास Jersey number काउन्सिल आरो 6. दिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि गेजेराव जोंनि Captain. क'क्राझार केडिसिनि गेलेग्रा Jersey फोथाराव number 43. दसे उनावनो Joseph बे खेलाया जासिगोन जेरैबायदि जों आसा खालामदोंमोन Jersey number गमामायैनो दिनै 43. बेबायदि थुलुंगानायखौ जों रायजो Mangai राजाफोरनो हादों बे गिबि खेला Jersey number 3. नर्थ इस्टआव जोंनि 6 सिडुलफोरखौ लानानै Jersey number बे 2. खेलाखौ खालामनाय Landing जादोंमोन Puya. जेखौ बिटिआरआ बानजायदों Jersey number आरो गुबुन गुबुन 66. काउन्सिलफ्रा सापर्ट खालामदों Gracious जेरै मोननै Lalbai सेमिफाइनाल Liana. खेला जागासिनो दङ Jersey उदालगुरिनि number दिमा हासाव आरो जोंनि 27. क'क्राझाराव S. जाय Lal देरहागोन Sema. डिमाकुसिनिफ्राय मोनसे जोंनि Jersey number क'क्राझारनिफ्राय मोनसे जाय 21. देरहागोन Paul बेखौ लानानै फैगौ Sanga. 23 अक्ट'आव Jersey फाइनाल number 14. गेलेनाया माने साइ स्टेडियामाव जागोन जेराव आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेयाव आलासि महरै नुजाफैगोन आरो फुटबल फेडारेसन अफ इन्डियानि चेयारमेन बिथाङा फैगोन आरो गोबां बेबायदि गेदेमा आलासिफोरखौ लिंहरनाय जादों बे सानखालिबो जोङो हास्थायदों रोजा रोजा मानसिफोरा बे गेलेनायखौ नायफैगोन जोंनि काउन्सिला नाजादों जाहाथे काउन्सिलनि सिङाव थानाय गेलेगिरिफ्रा जाहाथे नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलनि मोनसे स्टेन्डार्ड मोनसे खेलाखौ जाहाथे गेलेनायनि मोनसे प्लेटफर्म मोननो हायो आरो 6 सिडुलफोरनि गेजेराव मोनसे मोजां सोमोन्दो लाखिनो हायो गावजों गाव सिनायलायनो हायो बेबायदि मोनसे थांखिजों जे बे खेलाखौ होदोंमोन दिनै गमामायैनो बे खेलाया जाफुंसारदों